नै सिख्लाफ्रा नै ना गुरफैदों बा ना गुरनाया नायदो सिख्लाफ्रा नै बिराद ना गुरनो हायो ओइ र' नायनो नाखो र' होलाय नाया नोंहालाय माथो मेंख्ल' जाजोबखो मानो मेंख्ल' जाजोबखो लाबो नाया मानो खारदों ओमफ्राय लाबो जिबौ गोनांसो मानो थांदों नों मानो थांबाय थादों ना नायनो होननायखाय नोंसोरो बेखौनो मावाखैना स्कुलाव थाङालासिनो बिसोर नासो गुरबाय थायो नै ओ बिलाव हरलाय सुजा मोनखोना गुरु जायालाय हरलाय दोद आयु देखाय नाया देखाय दावरावल' ना गुरग्राफ्रा नै एकदम गोरलै गोरलाम गुरफैजोबथारदों फुख्रिया लौखिसिगोन आरो इयो हा गुराया फिथाइ गावनिनो फिथाइ माबा लबार फिथाइ आइदै हा सिगिजा होनासो लाबाय लबार आटा खांनो फैलायबाय आरोना जोंहा आंना थांफैया ना थांख्रियाव गोखा थैखाबायबो मिस्टार डन नामाबो मिस्टार बुंलायबावसो सोरना गाइखेर अरिजिनेल गाइखेर बायदि नुमारखायो नै नैबे रानजोबनानै थासिगोन गाइखेर Apa itu bangkit? Nah, bangkit sih aku lo. थाम्फै अरसो गारदों नों मानो फैनाय हनै आयु नै इसोर थाम्फै दंसोयो गसरबाय थायो नामाब्रा माथो बथि जादोंमोन ने गाबोनबो गसरबावगोनदां बसो बाराखै रेजेट खायो बे बुस्थुआ लबार बुस्थुआ बिना बथि होरो नांला जागोनबो बेखौनो सिथावलायो गाहायाव लाबोनानै माबानांगौ बायदिसिनासो बस्थु गदों सिम गखायो नै नाबो बरिया अ माय गड ओंखारग्राया ओंखारखादों बारा गाइखेर बायदि नुखायो दा नै लोंलेना लोंनोबा मोजांखां बाल्थिंसो जासिगोन नै गाइखेरा लबार आटा जों दायो बेखौ दोबथिं हैनो नागिरदों आरोना फैद' खोन्दोखै गोलैगोन अबेबा बथि ओंखारथारदों अबेबा बिराद खम नैबेना बुरजा जागोन बिलाइ बथि ओंखारदोंमोन ना थाम्फै दांग्राया हनै साला बारसोमनानै थाबाय
जौ गिसि बायदिथार नै Boleh ngomong lo. Mister Don lagi semuanya. Orang siap-siap nanti kayu sendiri. Mister Don rakib le usul nama bila. Mati ya, sendiri. Bila kata ya le. Don rakib ke और बारना से करने nama ni. Punggai mana ke? Acung mana nama saja. Ekstra le. Mayau? Kokroga bisa. Mayau. Ini sih asal. Port kira ya. Ini. saya Orang kita rapor tiga. Masih tu. दा warna Sehinang sini badung leo. Lukup ni ujian apa? Ini. Itu lain memberi kongkabar lain kongkong. Kayak lukup sih kan ada guli nale mana lukup mana dan lukup sih kan ada nabi Kayak Palci sih banyak. Palci aja basi. Ada macam tu mau. Cetu. Jadi, gue bersahkan kita mana ya bu? Gua sih ni. सानै खाङोबा थाब जाया Apa gaisir ni be 8 ke 2 liter ompray 2 ke 2 liter hono. Gider banan hai. Ojon hisapsna. Noi gitar resna. What? Ola. Ku fursa anda. Itu. Ini. Itu apa? Ibu bilang nama. Full jawab ini. Bagus ya. Ini दूध ले लो दूध. Apa salah sih? Itu sungkar lagi yang jadi jirain mengasang. Nah, semen sama ini. Balsing ini bara jauh lagi, 20 liter jauh nabi ya. Balsing ini bara. 20 liter bah, ma besar. 15 liter se 16 liter sangat nah ya. 16. Dah itu sama sekali sang haba kena lain kena barang terakhir. Dia jam full engkar bawa umpai balsing jam full jauh. Para siapa nih sana? Sana. Boy. Bego yang semari para gini. Sebenarnya ada lagi yang mana ini? Kenapa wan sini? Malai mau bamu kataan malai. Injil bulu gerak. Bulu saya balai nak, kamu sana ini. Don rakib. Ini don rakib nama dia don se. Asal. Tuh, nisna. Don ke pakarna muskil ini ya cap. Nih, dari mana kita nasi nama? Ini mulai lama nih, nana nih lama saya buka ini. Ini lama nih. Sedikit kawan. Ini lama nih kayak. Nagas nama. Ayo apa lagi? Lumurata, yo, arai liter dongar nani bihai di dan pona bilan dan pona. Ini fedaya doi, mix kamu go, doi ya 1 liter.
मिक्स खालामबाय बेनिफ्राय एसिडा 200 ग्राम एसिड होबाय एसिडा माने थाब लाथा होनायनि आरोना दा बेखौ मिक्स खालामनांसिगोन ओरैजाय मोजाङैनो दिनैसो फार्स्ट टाइम लाबोदों आरोना देग्लायनिखौ स्क्रिप्टसो बानायबाय थादोंमोन शीट बानायथ'वाखैमोन बे नानायखौ लादों होनबा दायो मा दाम थांदों दा किल' शीटआ हा 130 शीटआ स्क्रिप्टआलाय बोथोरा माथो होनबा